हरखाबै मोनसे मोब्लिब सर्ट सार्किटजों डिटिपि सेन्टार दखाना अर खामनानै सेवहांगार जानाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला बेंटलाव गंथाम दखाना हरखाबै मोब्लिब सर्ट सार्किटजों रेस्टुरेन्ट माइनाव डिटिपि आरो बसुमतारी डिटिपि सेन्टार दखाना अर खामनानै सेवहांगार जाबाय। गोजौआव खामजोबबाय सेस शेष दे 15-20 मिनिट आयु थै गैले खामजोबगोन इयो आयो दैयाव फैबावासै होनदां शेषले खामजोबबाय शेष Nomorku muncian do, fire brigade niku. Ada jointi dukkan खामजोबबाय इफेले पानी मोटर थाकले इफेले मारा गेल हरे बाय इसुरथ ada jointi dukkan खामजोबबाय इफेले पानी मोटर थाकले इफेले मारा गेल हरे ओरैबो शेष साफा गोजौआवबो नै खामजोबबाय ओरैबो फैबावबायसो नै शेष खामजोबबाय बे बालथिङावल' लायबाय थादोलै बालथिङाव दैखौ आरो खामखो शेष बालि गाना बालि